Muka somsawi ferang kogibo sengtai kirilia Lama himtini busu habibo lamtai korolia Kubui kothoma sui kelangna kakelamni theibai Sengno redi sini mantai sini tongtai rang saha rimaya khe kemai thang di take beng di lama Sebaik kelang nai jenjal kai jono Hogi kelang nai lama ke bengno Manai salsa imang no Kui botang bojeng le kabaya Amotom sawi barnai kumbu par Tagiti sanai rang cak tini ha Rimaya khe kemai thang di thapla chawi komor di Amai finally Diliwo phai sopai kha tini na hapai kha tini dokano mathangai ni sini je soba pedal yatra Devin mula sini tei Mumbai ini seng hap kai kha tai busuk sawini to saimia ko tai kaisa neno ne media ni bising ti message sanani musugo oro sungbai dui sapta barang kha sini buma bodol sini dokana hamda gine sini ki prasana hamda gine sono khai do gine sono loger khai ka borobu sungbai baksa borobu loger gine sungbai himai nai kha sung boma haike bo sisi sana sadung watui Nobar ke ceng himani wo baru sika sampai faine. Saya kaisa mesa sanani musugo. Jesi ni buskan ni noidar ni cobawa. O cobawa noro boro kebu kesak kuful ke kerang kormo yawinai. O coba tiprasa dokan ni diokan ni coba si. O coba kuno parti ni coba ya. O cobawa noro kainai join kai pedi
जों आसा खायो सिनि तिफ्रासा दफाना हामजागै दंनाय दं जारा फाइमी आरो फानो जुनो नायनाय जे सुबा सुरमानि अमावनो अनेक माताइसि हायसे निंगे जारा फाइमानैबो फाइदि फियाबा सिनि दफानि सामुं दानानै थांदोने केबु तिफ्रासा दफाङैनो बुइनि आरो रां खक्सानि बागैनाय रां खङैनि बागैनाय बुइबाय दफाता केबेंजाकदि बुइबाय ता थुंजाकदि तामुनि हिमालय नों सिताबु सिनि जागङैनाय नों सिताबु फोरोङङैनाय नों सिताबु मन्त्रिङैनाय नों सि मिनिस्टारङैनाय बुइनि दफाबाय रां खक्सा खंनिबाय थुंजागानो निनि बसा भबिष्यत मन्त्रिङ मनाय जे नों हाय निनि बसा भबिष्यत नों हाय अफिसारङ मनाय जे निनि बसा भबिष्यत नों जे लामाव हिमै दं बुइनानो जेखले रां खक्सा खंनि दफानो नस्त खायनो बागै रै दं अन नस्त खायजोंनो नि बसाबो खबजोंनाय अबनो सिवान सके हायसि के जों दिनै तामुनि बागै अर दिल्लीयाव फाय हिमैनाय आगरतलानि जों अब माननाय माया ताबो उननिको फियाबा जों कायसा तिफ्रासानि दफानि बरगङैनाय तिफ्रासा दफानो हामजागैनाय जों दिल्लीनो हिमै फुनुका हायसे सिनि दफानो फियंना नियम थं दाक्तिनो अमाहाय सिनि दफानो फिय ग्यांखे जों बुसकाङसे बुसाबा कतरंनानि बागैनाय जों तिया दं हायसे नांखांखे जों थैनांखे थैदोनाय हायफानो दफानि बागैनाय मंसाय मांसा खालायनानि बागैनाय जों साइ दंना हायसे अ जराव जों साइ दगैनाय दफा फियंमैयाखे नाखरो बफरो तुंसाय जीवन हानु फियंमैया नरनगै मानोना महाराजा जोंबाय बोसोर दफानो हामजागैनाय जातिनो हामजागैनाय कसा कुफुर गोखां हियावैनाय दफानि बागैनाय सामुं तां दङ हायपानसि सिनि बर'राव बाक्साबा केबं मुं दङ बाक्साबा बुसिया बाक्साबा अब दफानो हामजागिया जातिनो हामजागिया बाक्साबा पार्टिनो से हामजागो हामजागदेनि पार्टिनो ता हामजागदे हिया अ हासागाव आसाय फाइका माने जतनिनो इन्डिपेन्डेन्ट दङ इन्डिपेन्डेन्ट माने तम जतनो जानि जा इच्छा जानि जा हामजामानि दङ तंदे फिया दफानो पुलुनानि पुरंके दफानो रमै ससादे हायजे हामबाय नरनो এই কাককে বহুত সনা আং আসলে পাও কসানাই জিনি তিপ্রা হাবো ইলিগেল মাইগ্রেন্ট যে ফাই তংমানি কত বিলেন ওয়ানমা সিনসা হাইপানো জিনি তিপ্রা সারং আং আসলে পাও কসাগানি मुसुंगु जों जिनि तंखाय नक आरि बाय आरि कायसा चिकनसा उदाहरण आं सासेगानो जिनि तंखाय नक आरि बाय आरि जान जा जागा थेलालायो किन्तुबा जनो किसा जागा थेलालायमोन जागोन जों बेलायखिनि केसिं कारा आंगे वालायलायो बलायलायो दरबार ओंलायो गेस ओंगै फुट काचरि कालायो निनि एरिया निनि नकखानि याक्सि थाइसा बेरा एरिया गोबां खेना हमानिखौ सि आसुक जयखेनि फुट काचरि काय तमागै हे फातानि हानि बरक फायगै निनि तंथाय हासिया तमने केता मनिनो आपननि न बुसिना रिया खासिया नि खमसानानि रिया हांसा क्लाइवनि बासना रिया बेलायखिनि वाना मासिंसा तिफ्रासारक नों जरिसि निनि नखनि आरि किसि साननो नों नाहरजाक मानो बैबाय नों निनि खावो सयचुगुइ मानिया नों तंगै मानिया हिंखे नों बाहायके फातिना हानि फायगै निनि मान थाय तंथाय सिरे तमने बाइके नों सिं तंगै मानखा असुना आं तिफ्रासारनो कक संगा मुसुं जतनो ओ कगनो बिसानि रक वानसंनायदि आं सामनि कक जागदे सायदे हामबाय